खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि स्लाव बरायग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। लोगोफोर जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों एयारफोर्स अथरिटि अफ इन्डिया जायखौ जोङो सर्ट फर्मआव AAI होननानैबो मिथियो। बेनिफ्राय जोंहा साख्रिनि पस्ट ओंखारना फैदों। बे साख्रिनि रिक्रुटमेन्टनि बागैनो नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों एबा नोंथांमोननि फरायनाया बेसे जानांगोन माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो बड' जबनि चेनेलखौ एबा बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाग्रोदो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर आं दायो नोंथांमोननो नटिफिकेसनखौ फरायना होनि। गिबियावनो बे रिक्रुटमेन्टआ लोगोफोर जोंहा मेनेजार आरो सिनियर एक्जिकिउटिभनि थाखाय जोंहा बे पस्टआ ओंखारना फैदों एयारफोर्स अथरिटि अफ इन्डियानिफ्राय। नोंथांमोना बे रिक्रुटमेन्टखौ अनलाइनैनो एप्लाइ खालामनो हागोन। आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै गिबियावनो पस्टनि नाम आरो नोंथांमोननि फरायनाया बेसे जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय बेखौ नोंथांमोना आं दायो खोन्थानि। गिबि पस्टनि नामानो जोंहा लोगोफोर दङ मेनेजार जायखौ फायार सार्भिसाव दङ मेनेजारनि पस्टनि थाखाय दङ। बेहाय नोंथांमोननि फरायनाया जानो नांगोननो लोगोफोर BE नङाबा BTech जायखिजाया नोंथांमोनाव थानो नांगोननो नङाबा नोंथांमोननियाव मेकानिकेल इन्जिनियारिं एबा अट'मबाइल इन्जिनियारिं नोंथांमोना दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोननो। बेजों लोगोसे नोंथांमोननि एक्सपिरियेन्स एबा नोंथांमोननिया एक्सपिरियेन्स थानाया बेसेबां बोसोर जानो नांगोननो 5 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोननो नोंथांमोननिया बे फायार सार्भिसाव। बिनिफ्राय जोंहा बिनि गासै टटेल पस्टआ दङ 11टा जोंहा 11टा पस्ट दङ लोगोफोर गासै टटेल पस्टआ। ओमफ्राय जोंहा सेकेन्ड नाम्बार पस्टनि नामा दङ लोगोफोर जोंनिया मेनेजार टेकनिकेल। मेनेजार टेकनिकेलनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानो नांगोननो BE नङाबा BTech जायखिजाया जानो नांगोननो। ओमफ्राय नोंथांमोननि बे BE एबा BTechआ मेकानिकेल नङाबा अट'मबाइलनि जानो नांगोननो। बेजों लोगोसे नोंथांमोननियाव 5 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोननो अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थार्ड नाम्बार पस्टनि थाखाय नोंथांमोननि पस्टनि नामा जाबाय लोगोफोर गिबियावनो नै थार्ड नाम्बारनिया दङ जुनियर एक्जिकिउटिभ एयार ट्राफिक कन्ट्रल। बे जाबाय जोंहा थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टनि पस्टनि नामा। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेचलर डिग्रि नोंथांमोना 3 इयार्सनि बेचलर डिग्रि थाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोननो। बेजों लोगोसे नोंथांमोननि बे 3 इयार्सनि बेचलर डिग्रिया BSc नोंथांमोना साइन्स लानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों। आरो नोंथांमोना साइन्सजों लोगोसे माल थानाय जानांगोन फिजिक्स ओमफ्राय फिजिक्स आरो मेथामेटिक्स थानाय जानांगोन होनदों। नोंथांमोननि बेखौ बे सिनियर एक्जिकिउटिभ एयार ट्राफिक कन्ट्रलनि थाखाय नोंथांमोननियाव नो एक्सपिरियेन्स इज एसेन्सियेल नोंथांमोननि एक्सपिरियेन्स गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। बिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ 264टा दङ। नोंथांमोना सोरबाफोर जुदि बेचलर डिग्रि पास जाबायबा एबा डिग्रिखौ नोंथांमोना साइन्स लानानै पास जानो हाबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। फोर्थ नाम्बार पस्टनि नामा लोगोफोर जोंहा दङ जुनियर एक्जिकिउटिभ एयारपर्ट अपारेशन। बिनि थाखाय जा पस्टनि रिक्रुटमेन्ट फैदों बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानो नांगोननो लोगोफोर ग्रेजुवेट जानाय जानांगोननो साइन्सआव। बेजों लोगोसे नोंथांमोननिया 2 इयार्सनि MBA थानाय जानांगोननो अब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांमोननियाव बेचलर डिग्रि लादों ओमफ्राय नोंथांमोना इन्जिनियारिङै पास जाबायबा अब्ला नोंथांमोना बिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्स बियाखै जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 83टा जोंहा गासै टटेल पस्ट दङ लोगोफोर। बिनि थाखाय 5 नाम्बार पस्टनि नामा दङ लोगोफोर जोंहा बेहाय जुनियर एक्जिकिउटिभ टेकनिकेल। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया BE नङाबा BTech जानाय जानांगोननो। ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोननिया मेकानिकेल आरो अट'मबाइलाव बे BE BTechखौ मेकानिकेल अट'मबाइल जायखिजाया मोनसेजों पास जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिनि थाखाय नोंथांमोननियाव जेबो एक्सपिरियेन्स गैयाखै एक्सपिरियेन्स गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। गासै जोंहा बिनि थाखाय टटेल पस्टआ दङ 9। दायो आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय लोगोफोर मा पस्टनि नाम दं आरो गासै बेसेबां टटेल पस्टआ बेसेबां दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय। दायो आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना नोंथांमोननि बैसोआ बेसे जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो खोन्थाग्रोनि। आङो गिबियावनो नोंथांमोननो बैसोखौ खोन्थाग्रोनोसै। बैसोआव बे बुंदों लोगोफोर मेनेजार पस्टनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ मात्र 32 इयार्सनि बांसिन जानो मोना होनदों। नोंथांमोननि बैसोआ जुदि दायो 25 22 बेफोरबायदिबा एप्लाइ खालामनो हागोन। जायखिजाया बे 32 इयार्ससिमल' केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेहाय जुनियर एक्जिकिउटिभनिया ओमफ्राय बेनाबो सेम टु सेम ओरै आरो बेना नोंथांमोना जेनेबा ग्रेजुवेटखौ पास जानो हाबायबा साइन्स लानानै अब्ला
बेहाय नोंथांमोननि बैसोआ जेनेबा 24, 23 बेफोरबायदिबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। मेक्सिमाम बैसोआ जानांगोन 27 इयार्स। 27 इयार्सनि आरो बांसिन बैसोनिया माने एप्लाइ खालामनो हानाय नंलिया। 27 इयार्सनि गाहायनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेहाय माखासे एजनि रिलिजन होनाय दङ, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन, मोजाङै बेखौ डिटेल्सखौ नायनो हागोन। बे नटिफिकेसननि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा लोगोफोर दा एप्लाइ अनलाइननि डेटआ जाहैबायनो लोगोफोर, एप्लाइ अनलाइना स्टार्ट जागोन जोंहा 15 डिसेम्बरनिफ्राय जा अनलाइन एप्लाइआ बेयो सोलिगोन लोगोफोर। बिनिफ्राय जोंहा लास्ट डेटआ लानाय जागोननो, माने लास्ट डेटआ जाबाय एप्लाइ अनलाइननिया 14 जानुवारि 2021 उनाव जोंहा अनलाइन एप्लाइआ लास्टआ जाहैगोननो। बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ अनलाइनखौ खालामनो थाखाय नैबे www.aai.euro बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइनखौ खालामहैनो नांगोन। दा नोंथांमोनाव नेनानै थाबानो जाबाय 15 डिसेम्बरसिम, 15 डिसेम्बर 2020 बिनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइआ सोलिगोननो। दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै रिमिनारेसन, नोंथांमोना जेनेबा सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। मेनेजार E3 बेनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 60,000निफ्राय मोननो हागोन ना। 60,000निफ्राय 1,80,000सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन ना। बेनिफ्राय नैबे सिनियर एक्जिकिउटिभनि थाखाय नोंथांमोननिया 40,000निफ्राय जागायगोन ना। 40,000निफ्राय 1,40,000सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे आरो बेहाय माखासे एलावेन्सफोर दंबावो, नोंथांमोना नायनो हागोन। नैबेहाय माखासे एलावेन्स आरो डियारनेस एलावेन्स दङ, 35% दङ। बेनिफ्राय गोबां रोखोमनि एलावेन्सबो होखानाय दङ, नोंथांमोना बेफोरखौ नायनो हागोन। दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना जेनेबा सेलेक्सन प्रसेसआ माब्रै जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। सेलेक्सन प्रसेसआ लोगोफोर जोंहा फार्स्टआवनो मोनसे रिटन एग्जाम जागोन ना। बिनि उनाव नोंथांमोननियाव मोनसे इन्टारभिउ लानाय जागोन ना। इन्टारभिउ नङाबा जायखिया ड्राइभिं टेस्ट, बिदि भइस टेस्ट, जायखिया फिजिकेल मेजारमेन्ट, इन्डुरेन्स बेफोर जागोन होनना बे बुंखादों लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। बिनि उनाव नैबेहाय होनदों नोंथांमोननि बे मेरिट लिस्टनि सायाव जासिगोन। नोंथांमोना जेनेबा मोजाङै एग्जामखौ पास जानो हानाय जानांगोन आरो मार्कआ मोजां जानांसिगोन नोंथांमोना बेहाय। बिनि उनाव दायो नोंथांमोना खोन्थानि, बेखौ नोंथांमोना नायजोबनो हागोन, जेनेबा सेलेक्सन प्रसेसआ बे गासिबो मेनसन खालामनाय दङ। मोजाङै नोंथांमोना नायजोबबानो जाबाय मा मा डकुमेन्टस होनांगोन एप्लाइ खालामनाय समाव, बेफोरखौ बेहाय नटिफिकेसनाव गासिबो मेनसन खालामनाय दङ। एप्लाइ अनलाइन खालामनो थाखायथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आङो होनानैबो दोनखादों, नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय। बिनिफ्राय जोंहा एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगौआ लोगोफोर, जायफोर नोंथांमोना माने जेनेरेल OBC बिथांमोना 1,000 होनो नांगोन एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव। नाथायबा जायफोर बिथांमोना SC ST बिथांमोना 170 होबानो जागोन आरो अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन बिथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव 170 SC ST फोरनि थाखाय, ओमफ्राय जेनेरेलफोरनि थाखाय 1,000। दायो नोंथांमोना आं खोन्थाजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय बेहाय माखासे डकुमेन्टसफोरखौ मा होनांगोन बेखौ बेहाय मेनसन खालामनाय दङ। गिबियाव नोंथांमोना फट'ग्राफ होनो नांगोन नोंथांनि, ओमफ्राय सिगनेचार होनो नांगोन, बेसेबां जानांगोन सिगनेचारनि साइजआ, फट'नि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ गासैबो मेनसन खालामनाय दङ। नोंथांमोना गिबियावनो एप्लाइ खालामनायनि सिगां मोजाङै बे माने नटिफिकेसनखौ नायग्रोबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय। बेनोमोन लोगोफोर दिनैनि रिक्रुटमेन्टनि नटिस ओंखारना फैनाया। नोंथांमोना सोरबाफोर एलिजिबोल बा नोंथांमोना 15 डिसेम्बरनिफ्राय एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। बेनोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो साख्रिनि रादाबखौ मोनबाय थानो हायो। गोजोन्थों लोगोफोर।